rok tani bagi SDM sai bana ro phaijak no rok কাঞ্চনপুর sorry yogo horinsorani হরিমঙ্গল বিসিনি হরিমঙ্গল ভিলেজ কমিটিনি जों পক্ষংয়ে जों র ফাইমকে চিনি হরিমঙ্গল ভিলেজ কমিটি চিনি 10টা পাড়া দङ आरो 10টা পাড়াनि জামা যাও जों বিভিন্ন 10টা পাড়া ব্রौ आरो जागाव आरो फरेस्ट राइट कमिटी जागाव जों हुहा खेचारे जों आरो बलतायो फांतायो वा फांतायो पा दिनै आरो पारानि ब्रौ जों हुहा खेचा दङ जागाव दा काञ्चनपुरनि ब्लू डिस्प्लेस पार्टी र आरो जागाव रियानाय हिमो जागा न तोये जों दिनै हरिणसराव आरो जागाव जों रास्ता अवरोध के लामा का सलायमान परेव आरो लामा का सलायफ आरो खुद दिनै ओसी साहेब थाङा दिनै DCM थाङा इनके बिडिअ थाङा ब्रां आरो जों लामा का सतम जागाव ब्रां आसा श्री खैफाया आरो SDM मेडाम थियो थाङो सालायो सुल खेना हिये ब्रां जुनर SDM चेम्बार ति रेंगे जुन र मीटिंग खेलायफाया आरो SDM तो DCM तो के ट्रे ऑफिशियल बिडिअ तिदु SDM मेडाम तो के तोंगे सालायो कुनो ता पर्यन्त जुन आरो जागाव जुन ब्रां हा बाना उत्तरिया आरो मये जों लास्ट ब्रां एकटा जुन गावलारुहा गाव खाथिरुहा जों 1-2 दिन सियो ताहा ऊपर बहल रबाय ताहा विभिन्न बाताराव बायके सालाय नायरानो सालायपाय परेव जों चेष्टा खेनाय आरो जागाव खेमाने दे खेमाया दे आरम्भ ब्रां हियो एलाकाबासिनि रिपोर्ट सारा एलाकाबासिनि जों सारा एलाकाबासिनि साराव जों आरो जागाव दादा इनफो दाया के आबो लाबा जे अवरोध खेतेब ताके खदि हिये ब्रां अनुरोध खेरवो आरो मी जों तावो दिनै जों हियो जे बिसकावो आरो पाराव आरो जे जागा ब्रां दादा हिमो जागाव ब्रां आरो जागाव ब्रां तारिथौ जों टिम ब्रुबाय थानो जों ना हिया ब्रां रियामा ना हिया टिम ब्रुबाय थां ओंफनो जे अनेक जागाव खाली जागा दङ आबो जागान बादेव विभिन्न विलेज कमिटियाव जागा दङ के आबदिन मा जागाराव जे हुबा खेसुया हाबा खेसुया मा जागाराव नाये रिनि उथुब्रां प्रशासन मदेव आसि सादा जतन तुमपाहा आसि जराना सा चुरियाव म जागाखे आरो चुन 10टा पारा दङ आरो 10टा पारानि चुंपा हुबा हाबा खेचामो जागा से चिनि आबो जागा के इनके चुं ब्रां न आरो जागा सौरिया के चुं हुबा हाबा चुले खेतक्रुय जमिन क्रुय चुले हुबा हाबा खेबा जानाय बा टाइमा जानाय बुया खुमा जानाय आरो मी ब्रां न रिहा के चुले आ जागाले आरो स्टानियनि सिगां बस खेतो सदले चुले उपायो नाय उपायखै खा चुले जरमाबो 10टा kami tidak ada. Tabuk norok ni tang le tamo tabuk le norok tamo khaina ita. Jun tang butang ke cini awak jaga le juna dunia dia kali jaga naya bono dato jun dato. Jadi se berapa orang jaga cini kau mana ya jaga ke jun bis kamu jun tre andolono tak baik ni bado.